2020नि 27 जानुवारियाव जादों। दासिमाव बोसोरथाम जानो थांगासिनो दङ। जों बुङाखै जे बिटिआरनि दफाफोरा 100 जाफुंसारबाय होननानै, नाथाय दफाया मावफुंनायाव बा बिटिआर दफानि गासिबो जे खामानिफोरा 100% जाफुङाखै, डिले जादों बा लेट जादों। दा बिनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों जे गमामा जे बिथांमोना आसाम सरकार आरो भारत सरकारा खोथा होनाय बादि बिथांमोना बुंबाय थादों जे 2024सिम जे बिथांमोना जे जेरैखि जाया बिटिआर दफाखौ मावफुंनानै होनायनि बाथ्राखौ बुंदोंब्लाबो, नाथाय दासिमाव माखासे जे बिसेसकै गोनांथार जेरैहाय बाउन्डारिनि बाथ्रा, बेनिफ्राय नोङो एग्रिकालचार इउनिभार्सिटि, स्पर्ट्स इउनिभार्सिटि, बेनिफ्राय नोङो जोंहा लिरखानाय बायदियै रेलगारि कच फेक्टरि बा बेफोरबायदि माखासे गोनां बे जोंनि इन्डास्ट्रि बा जोंनि अनुस्थानफोरखौ दासिमाव जों साननाय बायदि जों लुगैनाय बायदि सुफुंनो हायाखै। बे बाथ्राखौ जों फिल खालामो। दा बिनिखायनो जों बुंदों मा जे दुलाराय बर' फरायसा आफादा थिग टाइमाव थिग समाव थिखानाय समसिमाव बिथांमोना जेरैखि जाया जे दफाफोरखौ मावफुंनानै होनांगौनि थाखाय बिथांमोना खामानि मावनांगौ। जों आसा खालामदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे फैगौ रौतानि जथुम्मा, बे जथुम्मायाव मिरु सरकारनि आरो आसाम सरकारनि गोबां बेबायदि दैदेनगिरिफ्रा बाहागो लाफैगोन आरो गमामा दासिमाव जिहेतु सावरायगासिनो दं जे बिटिआर दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय मोनसेनि उनाव मोनसे, बिनि थाखाय बिथांमोना जोंनो खोथा होफैगोन आरो बेबायदिनो पर्यायक्रमे मोनसेनि उनाव मोनसे जोंनि दफाफोरा सुफुंनायाव उन जादोंबाबो नैबे समसिमखिनियाव फैगौ समसिमखिनियाव जोंहा फोथायनाय दं जे बिटिआरनि बाउन्डारि एबा गुबुन जे दफाफोरा जेरै फरायसालि प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय, स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय, बेनि अनगायै हा फाट्टा राननाय माखासे हाबाफारिया एसे जिहेतु जाबोगासिनो दं, माखासे जाबोगासिनो दं। बिनि थाखाय फैगौ समाव जोङो फुलफिल खालामनो हागोन बा आसाम सरकार भारत सरकारा खोथा होनाय बायदि बिथांमोना मावफुंनो हागोन बा मावफुंनांगौ होननानै जोंहा मोनसे गिदिर फोथायनाय दङ। नंगौ, जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ राजखान्थि आफाद माबा आफाद होननायाथ' दानिल' खोथा नङा। बियो गोबां जायफोर राजखान्थिगिरिफोर, जायफोर खाबु पलानफोर, बिथांमोना गावसोरनि खाबु एबा लब्बिखौ हासिल खालामनो थाखाय एबसुखौ जे माने बेबायदि बरनाम होनो थाखाय गोबां बाथ्रा बुंदों। नाथाय बे बाथ्राखौ जों मोजाङै मिथिनाया गोनां जे दुलाराय बर' फरायसा आफादा संबिधान दं आरो बे संबिधाननि अनुमति लानानैसो जों गोबां हाबाफारिफोरखौ मावनाय जायो। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिधान बादियै बालाब स'नि बेवहाय जे लिरनाय दं, बे जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे राजखान्थि हान्जा नङाब्लाबो, नाथाय बर' हारिनि राजखान्थियारि थासारिखौ नायनानै अलखद सम जायोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थि फोथारावबो खामानि मावनाय जाथों। बै बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि बिथांमोना दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरा 55 बोसोर जाबाय। 55 बोसोर बैसोनि बै समावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना एबसुनि संबिधानखौ लिरनानै गालांदों आरो बेबायदिनो पर्यायक्रमै जे बर' हारिया जेंना जायोबा मालाबा जे राजखान्थि फोथारावबो थामोनथानि आरो रैखाथिखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा बुंनाय जादों जे मोजां मानसि बा बर' जाथिनि थाखाय खामानि मावनो हाग्रा बिथांमोनखौ जोङो देरहाहोदों। बिनिनो गोबां बिदिन्थि दं जायफोरखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा बुंनाय जायो आरो बिनि परिनामावनो दिनै बिइसि जादों, बिटिसि जादों आरो दिनै बिटिआर जादों। मानोना बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे दाबि, बड'लेण्ड दाबि, बे दाबियानो राजखान्थियारि मोनसे दाबि आरो राजखान्थियारि दाबिखौ जोङो राजखान्थियारि जे हाबाफारिजोंसो बेखौ पुरन खालामनो हायो हिसाबै गोनां समाव गोनां जायोब्ला जों राजखान्थियारि फोथारावबो बाथ्रा बुंबोनो थाखाय जोङो उन जाबोआखै आरो जों साक्सेस जाबोदों।